रायलायनाया खोनानाय नंलालै बिराद गोजान जाबाय। भेरि गुड मर्निं बड'लेण्ड। बयनिफ्रायबो सिगां आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय जोंनि बड'लेण्डसिम। ओमफ्राय आं दिनैहाय आंनि खामानिखौहाय लाइभ देखायनो नागिरदों लोगोफोर। आं एथ'ग्राब खिबाजानि रायलायनो हागोन ना हाया जिखुनु दा गेटबो खेवनांगौ जागोन माबाबो जानांगौ माबा मोनसे खामानि जानो हागौ आरोखि कन्टिनिउ रायलायनोबो हाया जानांगौ। होमबाबो आसा खालामबाय लाइभआव नोंथांमोनखौ बयबो बरायनाय जाबाय आरोखि ना जायफोर फैयो। थेंक इउ स' माच जायफोर जइन जाजेनबाय बे लाइफआव। ओमफ्राय नायलांबाय थादो ना लाइफआव दिनै मा जायो मा जाया। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो जेब्लायबो मोजाङै थालांबाय थागोनखौ आं गोसो सिंनिफ्राय जेब्लायबो आर'ज खालामो जेब्लायबो आसा खालामो आरोखि नङा होमबा। ओमफ्राय औ बेनो आं जा थामनेलाव होदों। दिनैहाय आं खामानि मावनाय मानायफोरखौहाय आं एसे लाइभ नोंथांमोननो देखायनो नागिरदों माबायदि अबस्थायाव आं दङ दा सिकिउरिटि मावनानैहाय जिखुनु मावनानैथ' जाखानांगौ नालाय संसाराव जुजिबाय जखन नङा होमबा। जिखुनु माबा मोनसे खामानि फिसा हक गिदिर हक इट डाजेन्ट मेटार। थांना थानो थाखाय जेब्लायबो नङा होमबा। जिखुनु थेंक इउ स' माच जायफोरा बे लाइभआव जइन जाफैबाय। आं सानै साथाम जायफोर कमेन्टस हरग्रोदों फार्स्ट कमेन्टफोरखौ आं बेखौ फरायग्रोनोसै उनावहाय नायनोसै ओमफ्राय। हेल' ब्र' होनदों आइ एम लोकिराम अके लोकिराम हाय गुड मर्निं लोकिराम हाउ आर इउ। लोकिरामनि कमेन्टसखौ फरायनानै जोबोर गोजोननाय थाबाय। ओमफ्राय मा जायगायाव मुङा मा नोंना लकेसना मा लकेसनखौ डिसक्रिपसनाव होदों ब्र'। डिसक्रिपसनाव नायहैदो आंनि बे लकेसनखौहाय हो। ओमफ्राय हेल' गुड मर्निं अके बिटुयेल गुड मर्निं। गुड मर्निं बिटुयेल ब्र' माला फैनो नागिरदोंमोनलाय नोंनियाथ' मास मोनसेसो दंबावोना एसे गोबावैनो दंबावो। जिखुनु दे फैदो वेलकाम टु बेंगलर। ओमफ्राय बिटुयेल या गुड मर्निं मोजां ब्र' अके। मनज नार्जारि हेल' ब्र' गुड मर्निं टु इउ मोनजिल थेंक इउ स' माच मोनजिल गुड मर्निं अके हाय। बयनिसिमबो गुड मर्निं बड'लेण्ड। ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि लाइभखौ लोगोफोर अके। दा माने दिनैहाय फुङावबो एसे बारा बिजि जाया माब्रैनि होननानै बुङोबा नैबेहाय आं बे मेन गेटआव दंना मेन गेटआव माब्रैनि होननानै बिजि जाया होनना बुंबा मर्निंआवथ' आउटजोंसो बिजि जायो आरोखि ना आउटजोंसो मानसिफोर ओंखारोना बेथ' एन्ट्रिसो नालाय ओरैहाय माबाल' आरो एन्ट्रि ओमफ्राय बैजोंसो एक्जिटआ स' बारा बिजि जाया मरनिंआव बेवहाय ओमफ्राय दा दानसे थागोन आरो आं बाव ओमफ्राय बिनि उनावहाय दा सासे फैगोन बेवहाय मावनो जिखुनु थेंक इउ स' माच लोगोफोर दै। दिनैहाय मानडे बयनिबो थाखाय बिराद मोजां दिन मानडेखौ बयबो बिराद मोजां मोनो मैया सानडेमोन दिनै मानडे ओमफ्राय बोथोराबो दिनैहाय बिराद मोजां बारबो स्रो स्रो बारदों इट्स कुवाइट गुड दा डे इज कुवाइट गुड ओमफ्राय हरैहाय बा माबायदिथाय जेनेबा ओरैहाय बिदिनो थिगैनो दं आरोखि ना बार स्रो स्रो गुसु आरामनो बांद्राय गरम नङा गरमाथ' स्टार्ट जाहांखासिगोन जेरैब्लाबो ओमफ्राय मा माइक बर' आदा जुवेल अके हेलौ माइ ब्रादार माब्रै खर' गाज्रि गुड नाइट अके ब्र' गुड नाइट नंला ब्र' इट्स गुड मर्निं isn't it? I know you're kidding. It's fine. अखा हासे ब्र' खर' गाज्रि मा लिरदों जेनेबा अखा हासे ब्र' हानारा इदाहार
मा मा लिरखो आं बुजिलाय लाङासैलै आंनिखौ नायासै माथो ब्र'। मन्जिल नायदोंरा मन्जिल बेंगलराव बबे जायगायावहाय हायोब्ला आं लकेसनखौ डिसक्रिपसनाव होदों ब्र'। डिसक्रिपसनावहाय नायहैनो हागोन नोङो डिसक्रिपसनावहाय आं लकेसनखौ होदों आरोखि बेयावनि लकेसनखौहाय बबे जायगायाव दङ अके। अके ब्र' या या खामानियावनो जिरायनांगौ जाहैबाय समाव बै सिङाव जिरायनांगौ बाव गोसोबायदि आरोखि बबाव जिरायनो बबाव मानो। लोगोफोर साउन्डआ खोनादोंना खोनायाखैथाय आं रायज्लायनाया गोरा खोनादोंना खोनायाखै कमेन्ट्सफोरखौबो मबाइल गंसे थायोबा बावनो आराम नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायनो हायो आरोखि ना मबाइल गंसेयाबो गैला सेस जाबाय माथो खालामनो। कमेन्ट्सफोरखौ एसे नायग्रोबावनोसैलाय दे कमेन्ट्सफोरखौ सोरबा सोरबा औ ब्लु हो दे ब्र' अके डिउटिया 12 घन्टा ब्र' 12 आवार्स 8 to 8 आठथानिफ्राय आठथासिम आरोखि डिउटिया दारियेल ब्लक डेरियेल ब्लक मेसेज मोनो मासां मोनो आङो 14,000 मोनो ब्र' ओमफ्राय अटि सटि बिदिनो समावहाय 20,000 गाहाम जाहैनो नागिरो आरोखि ना मान्थलि मोजाङै खामानि मावोबा एसे गोसो होनानै जुदि अटि सटि जुदि मावोब्ला 20,000 जाहैनो नागिरो आरोखि ना ओमफ्राय लिमिटेड सोलिनांगौ जायो आउट अफ स्टेट ना जेरैबाबो बिराद लिमिटेड सोलिनांगौ बेवहाय आनलिमिटेड न'आवनि बायदि जाया थाखा फैसा सेभ खालामनोब्ला आरोखि बिदिसो मावो नामा नों ब्र' औलै सामार खाख्लारि सिकिउरिटि मावो औ आं हानाय नङालै भाइ बिदिबा खर' गाज्रि अके मानो जेन'बा एसे खम ना सेलारिया 14,000आ 18,000 20,000 आंखौ लेंहरदों आं थांथ'वाखै मानोना बेवहाय माखासे जेन'बा फ्रिदम दा आं जेरैबायदि नै दा गोसोबायदि लाइभबो फैनानै नोंथांमोनजोंहाय आं रायज्लायनो हायो माखासे खोथा थायो आरोखि ना मावनायनि अबायबा जानो हागौ 20,000 होगासिनो आरो आंखौ लिंदोंबो 20,000 18,000 8 आवारल' 8 घन्टाल' होमबाबो आं थांनाय जायाखै माब्रैनि होननानै बुङोबाबो माखासे एसे खाबजाथाव माखासे जिनिसफोर दं नालाय दा बेनि थाखायनो आरोखि ना नङा होमबा जेरैबो मेनेज जानांगौ जायो नालाय समाव नों बबेबा जायगायावहाय फैसा मोनगोन खिन्थु नोंनि थाखाय माखासे फेसिलिटिसफ्रा नोंनि थाखाय माखासे सुबिदाफ्रा गुबुननि थाखाय मोनसे सुबिदाया नोंनि थाखाय बे सुबिदाबो जानो हानाय नङा जानो हागौ स' बेनो आरोखि ना लोगोफोर अबाव मावो बेंगलराव एन एस ब्लक थेंक इउ स' माच फर वाचिं दिस लाइभ थेंक्स स' माच फर जयनिं उइथ मी अके कमेन्ट्सफोरखौथ' नायखाजोब दा सोरबाफोर कमेन्ट्स हरबावोबा नायगोन कमेन्ट्सफोरखौ ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर अके लाइभआव कन्टिनिउ थाबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरबो
ओमफ्राय चेनेल्सफोरखौहायबो साबसक्राइब खालामदो साबसक्राइब दंखायो बाथ' बिराद थेंक इउ स' माच सै बेनो खामानिया बेवहाय माथो होनबावनो ना 22नि होयो फंबाय 8 घन्टाल'नो डिउटिया अबाहाय ब्र' एसे कन्टेक्ट नाम्बार्सफोरखौ आंनो हरलै अननानै जेन'बा माबाखौ आङो आंनि फेसबुकनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होदों ब्र' कन्टेक्ट नाम्बारखौ हरदो अननानै दे प्लिज मालाबाफोर मावहैनोबो हागौ आरो मावहैगोनानो आं बे जायगायावहाय कय एकदिनसोल' मावगोन आं बेवहाय दिनै ट्रेक्टर बोराय खालामो माने बेवहाय खय माससो मावनानैहाय ओमफ्राय बिनि उनावहाय आं सिटियाव थांगोन आरो बे जायगाया आं दा मावनाया एथ'ग्राब सिटि नङा नालाय बियो एसे भिलेज टाइपसो आरोखि बे जायगाया ओमफ्राय कयेकदिननि उनाव बाव मावनानै होजों थांगोन आरो सिटियाव थांगोन ओमफ्राय नों बुंनायखौहाय अन्नानै कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव हरदो प्लिज 22,000 आरोखि ना बिराद मोजां जागोन आं आइ नाम्बारा दंखायो नोंनाव अके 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 ब्र' हिनजाव लानायनि खोथा दं मोजां मा होनखो ब्र' दारियाल ब्लक हिन्जाव लानायनि खोथा दं मोजां माव ना लानायखा मोजां लानायखा अके इउर राइट नाउ गवा येस आइल गो टु गवा नभेम्बर इन दिस इयार नभेम्बराव थांगोन आं गवायाव लोगोफोर गवानिबो माखासे नोंथांमोननो देखायगोन आङो ओमफ्राय बिनि उनावहाय बेवहाय कयेकदिन मावनानैहाय सिटियाव मावहैगोन आरोखि आं सिटिनि माखासे जिनिसफोरखौबो आं नोंथांमोननो देखायगोन माखासे सिटिनि ब्लक्स एन्ड बायदिसिनाफोर एक्सप्लरिं खालामगोन आं ओमफ्राय नोंथांमोननो देखायगोन दा बेयाव कयेकदिन मावनानै आरो ओमफ्राय बिनि उनावहाय नभेम्बराव गवायाव थांगोन गवानिफ्राय ओमफ्राय प्लेनिं खालामथ'वाखै बबाव थांनाय जागोन गवायाव थांग्रोगोन आरोखि हाब ब्र' बेहाय मावखोब्रा बड' मेमरि आं सिकिउरिटिलै सिकिउरिटियाव आदा आं फोरमायलां बसुमतारिसो ब्र' अके अके ब्र' अके अके थेंक इउ स' माच ब्र' बबे जायगायाव जायगाखौ आं डिसक्रिपसनाव होदों आदा नोंथाङा डिसक्रिपसनाव थांनानै नायहैदो बे भिडिअ बे लाइभनि डिसक्रिपसनावनो होदों आङो डिसक्रिपसनाव आं बावनि लकेसनखौ होदों सिनायबाय आंखौ बर' गाज्रि औ औ सिनायबाय होमबाबो खनसे कनफार्म खालामहरदोब्रा आं एसे कनफिउसन जालाय लांसैलै बाललेवरा एफाराब गोरा गोरा बेल होयो बबेनिमोनलाय ब्र' खर' गाज्रि फोरमायलां आं नायबाय थायो नोंनि ओमफ्राय नोंजोंबो रायज्लायबायमोन खोमा आं खनसेनो आंखौ फन खालामदोंमोन दां
आं एसे एसे गोसोआव फैहांदों आरोखि ना खनसे जों सानैजों फनबो रायज्लायखांखाबाय होनदां नों माबाजों भिडिअ बानायलायदोंमोन मादोंमोन होननानै खोन्थादों इंलिस मेकारजों भिडिअ बानाय बेनोमोन नामा ना ब्र'? Oh my God, Susmita. Oh my, thank you so much. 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 Good morning to you, Susmita. Hi, Anodang. Hi. आंना BWI मोनसे चेनेला डिलेट जाबायलै ब्र'। अके ओमफ्राय दा मा खालामनांगौ? Susmita sister, मा खबर? Okay. You're looking good now. Oh, really? Thank you so much, Susi. Thank you very much. And you too. And you, नोंबो जोबोद समायना आरोखि ना, beautiful. You're oh, thank you so much, Labor Memory. Thank you so much, Hero Tarbra Asala. Arani favorite. Yes, bro. माला जों बायनो हाबावनांगौलै किरन बर' आं आरोखि ना नोंथांनावथ' दंखायो बेखौ माबायदि मोनबाय आङो खिन्थु आंनावसो गैयालै माला फर हुइलार गंसे लानानै एसे ओरै बेरायलाय नङा होमबा गैजाया फर हुइलारबो गंसेबो ना बाइकआनो दङ ना साइकेलानो दङ ना मानसिल' मारै जाबावनांगौ जाखो आंनि लाइफआ गावखौनो गाव दिखार नांलाय लांसै आं मोदोम ना मोदोमल'सै दिनै गारि गंसेबो फैयाखै मानो बेबा माने दा मर्निंआव हरैसो ओंखारलांजोबो नालाय एक्जिटआ हरैसो नालाय मोनायावहाय हाबजोबनोसै ओमफ्राय मर्निंआव दा सानजौफुआवसो थांलाय फैलाय जागोन आरोखि बेजोंहाय ना दिनैहाय जिखुनु मिटिं दं ना मा दं होननांदों सासे ओमफ्राय दंना गैया मिथिंबो जानो हागौ दिनैहाय मिटिं जायोबाथ' बिराद एसे बिजि जायो आरोना सिकिउरिटिफ्राबो एसे गारिफ्रा थांलाय फैलाय एसे बारा जायो दिनै मिटिं दं होननानै बुंदों एसे कमेन्टस नायनो बिराद उसुबिदा जासिगोन मबाइल गंसे बायनांसिगोन जाला केरन गयारि सोरबा आंजों लोगो जादो
बन्धुफोर नैबे केरन गयारिखौ साबसक्राइब खालामना होलै लोगोफोर प्लिज बे केरन गयारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो रिकुवेस्ट खालामदों अन्नानै हेलौ आदा अके हेलौ बिदाव माब्रै दं खबर सबर मोजां ना भाइ गुड मर्निं बिदाव अके बिउटिफुल प्लेस राइट अ आङो दे बेथ' ओमफ्राय खाथियाव फैबा बिउटिफुल मोनालै जे जायगायाव फैयोबा गोजाननिफ्राय बिउटिफुल नुयो आरोखि ना ओमफ्राय खाथियाव फैबा बेनोसै जोंनि बड'लेण्ड बायदिथ' बिउटिफुल जायगा गैखायानो जेरावबो जोंनि बड'लेण्ड बायदि जेरावबो बिउटिफुल जायगा गैया आं अनेक जायगा बेरायबाय गारि गंसे फैदों लोगोफोर दे माने सासे आरोखि बे बिल्लानिनो नैबेखौ होलांदों आरोना गाइखेरनि बानायनाय आरोखि बेखौ होलांदों आरो आंनो बे सिङावनिनो बिल्लानि जोंनि बिल्लायावनो खामानि थायो आरो ओमफ्राय बेखौनो होनो जासिहरदोंमोन आरो आंनो सुइट्स होनदां बिरदाव एम आइ मा होनखोथाय बुजियाखिसैलां बिरदाव नों होननायखौ अके ब्रेकफास्ट खालामनाय ब्रेकफास्ट खालामथ'वाखै आं फुङाव जेबो जाया सानजौफुआव रुटि एबा पर'था जाबाय गुरनै ओमफ्राय मोनायाव डाइरेक्ट ओंखाम जाबाय आरोखि हटेलावनो जायो आं संनानै जाया आरो संनानै जानोबाबो हिटार दंखायो संनानै जायोबाबो 1 घन्टासोजोंनो जाजोबो आरो ओमफ्राय एकदम माने हायो संनानैबो जानो बायाबा समाव बानाय फैयो ओमफ्राय आं सिगां जाखायोमोन संनानै संनानै जायोबाबो एसे खरसाया खम जायो आरो संनानै जायोबा हारसिंबा साबसिन जायो माने एसेल' जानांगौ आरो जानायाबो लिमिट थानांगौ आउट अफ स्टेटआव गासिबो लिमिटेड जाजोबनांगौ नालाय ओमफ्राय हटेलाव जानाया आंना फैसाया एसे बारा थांनो नागिरो गैयाबाबो सानसेयाव 80 थाखा गाहाम थांनो नागिरोना जागासेयावनो नों गैयाबाबो 40 थाखा बा 30 थाखा पर'था गुरनैजों 30 थाखा लायो ओमफ्राय नों मोनायाव जुदि चिकेन फ्राइड राइसफोर जायोबा 40 थाखा लायो 70 थाखायाथ' थांनो नागिरखायो सानसेयाव एसे बारा थांनाय बायदि मोनो आरोखि आं सानसेयावनो 70 थांनांगौबा संनानै जानायानो साबसिन बायदिसो मोनलाय लांसै आं एबारनिफ्राय संनानैसो जाफिनसै आं हिटार दंखायो 1 घन्टा संनानै जानायनि बेनो आरो संनानै जाफिनसैलां लोगोफोर हटेलाव जाबा बिराद फैसा थाङोलै ओंलै लाजिलाय लांसैलै आं बिरादनो मायरिबो बिराद लाजिनाय मोनसै आं ब्र' नोंना माला जाबावनो थाब खालामनो नाजादो जायालै बिराद नाजाबाय आं बिराद खस्थ' खालामबाय इउटुबाव माइरिबो एथ'ग्राब आंनि टाइम थांबाय फैसा थांबाय दिनैसिम आं नैबे सिकिउरिटि मावनायनि अबस्थायाव फैलायबाय आं मानसिफ्रा बेफोरबायदिखौ खोनाबा खुसिसो मोनगोन रावबो बुजिनाय नङा बिदि आरोखि आं नङाबा बोसोरब्रैयाव दस्रा खामानि मावनायमोनबा आं दिनैसिम आंनाव 4 हुइलार थासिगौ मोजां मोनसे खामानि मोजां थासिगौ आंनाव थाखा फैसा थासिगौ आंनाव बेफोरबायदि अबस्था आरोखि ना दा एसे जेन'बा बुंहरनायखाय आंनि इमसनेलखौ खोन्थाहरबाय आरोखि आं इमसनखौहाय माथो खालामनो संनानैनो जानांसिगोनलै संनानै जाफिननांसिगोन
थोरसि लथा गासिबो दंजोबखायो। थाव बायनोसै थाव गोथां ओमफ्राय सामब्राम बायनोसै। आं सिगां दावदै दैसे गाहामल' जानानै थायोमोन। दावदै दैसेखौ सामब्राम माबानानै एसे सामब्राम दरनैसो होनोसै दावदै दैसेखौनो आरामसे बेजोंनो थाव एसे होदो संख्रि एसे होदो एफाराब खरसा थाङा आरोखि ना। बिदिनो खालामफिननांसिगोन फैसा बारा थाङोलै हटेलाव। हारसिङैनो औ हारसिङै आंना रुम मोनसे होनाय दं माबानिफ्राय एजेन्सिनिफ्राय कम्पानि सिङावनो बेयावनो जोंनि माबायावनो बिल्लायावनो आं हारसिं थायो आरो। ओमफ्राय माखासे रुम दङ खथा खथानो खथा मोनसे आं हारसिं थायो। ओमफ्राय समाव सासे लोगो थाफालाबायो समाव उन्दुयो समाव उन्दुा समाव थायो थाया खुनु गद गैया आरो। दामानि आं हारसिं आरोखि। सेम कन्डिसन ना ओंलै मा होनबावनो। जा जायो जाथोंसै खिन्थु गिभ आप खालामनाङा मालाबाबो खोनाबाय नाजाबाय था। खर' गाज्रिया सिन्था गैया मालाय अके सुसमिता नंगौना। मानो बेबा दे हटेलाव जाला एबार माबायाव जानोसै। दाखालि संग्रा हेपि फेमिलि बिना आंनो 14,000 होयो मान्थलि केरन मान्थलि 14,000। दे लोगोफोर दे आं एन्ट्रि खालामहैग्रोनि दे लोगोफोर। हाबोबा एन्ट्रि खालामनांगौ आरोखि ना जे एसे माबाबा जेन'बा गारिफोर फर हुइलारफोर असिना हाबफैयोबा एसे एन्ट्रि खालामनांगौ आरो ओमफ्राय बिल्लासानि मानसिफोरखौ एन्ट्रि खालामनाङा आरोखि ना बाव थाग्राफोरनिखौहाय। टाइमा खयथा जाखो दा 9:58।
बाथरूम जाएगा ससुराल में। लाल बाथरूम जाएगा। हाँ पानी है पानी नहीं है। उसको करने लेके आया था। सेकेंड गेट में भाई ये खा ले भाई। अभी अभी खाना अरे अभी देके गया मेरे को एक बिल्ला वाला। नहीं खाएगा। क्या बात कर रहे, खाना भाई। ठीक है तो मैं लाल लाल को देते ना, लाल लाल खा लेगा। गुड मॉर्निंग बोल भाई एक बार। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग बोडोलैंड कहो एक बार। गुड मॉर्निंग बोडोलैंड कहो। वीडियो बन रहा है, कोई लाइव देख रहा है? लाइव है ये। हाँ लाइव है। हाँ अच्छा एक बार बोडोलैंड बोल दो ना, गुड मॉर्निंग बोडोलैंड कहे तो मतलब बोडोलैंड में गया ये वीडियो। सही है यार। हाँ तो उसको रिलीव करो। हाँ सॉरी लिख दे। आंबो मावहैनोसैहाय। फैदो सुसि। मेरला खामानिलै हिनजावफोरनोबो खामानि टेनसन गैया बेवहाय। खान्छस् स्विट हो मैले खाएको छैन, खाइदे यार। सुस्मिताया मालाय मालदारखालै। सुस्मिताया खर' गाज्रिखौ मोनदों आरोखि। औ मालदारखाना मालाय सुस्मिताया मालाय बेना हासबेन्डआ साख्रिफोर दङ खोमा बायदि मोनलायलाङो आरो आं गावनाबो जब दंखायो खोमा ना सुस्मिता नोंना जब दंखायो खोमा। औहाय खर' गाज्रि नोंहा मिथिखायोना। औ आंबो मालदारखौनो सानो आरोखि ना सुस्मिताखौ मालदारखा सुस्मिताया एक्सुवेलि जोंफोरबायदिथ' नंद्राया आरोखि ना। जोंफोरबायदि ना न' मोजां दङ ना गारि मथर दङथ' नङा आरोखि। I feel like that. दै लोंनां लोगोफोर दै। It's water.
मबाइल केमेरायानो जायगा थोआलै एसे रेम वाक खालामनो नागिरदोंमोन आङो रेम वाक एसे रेम वाक खालामनो नागिरदोंमोन आङो केमेराफ्रानो जायगा थोलाय लाङा थाबायबोबानो बा दा बाहेरायाव थांसै लोगोफोर बाहेरायाव थांसैलाय बेसे न' सिङाव गुन्दुर गुन्दुर थाबाय थाबावनो सिरि थारलै दिनै बेनो लोगोफोरखौ खामानिया बेनो आड्डा मारिलाबाय थानाय बेनो गोदाव सोराव थालाबाय थानाय सिकिउरिटि खामानिया बेवहायना बेबायदि आरोखि लोगोफोर खोनाबायना जुवेल बसुमतारी इउटुबार अके कमेन्ट खालामहरदों वाट्सएपाव आंनि सासे लोगोआ ओमफ्राय मा होनदों कमेन्ट्सखौ एसे फरायनि आदा नोंथांनि लार्निंखौ needs peace then you're old I didn't get what you were trying to express bro I didn't uh, I didn't understood क्या बोल रहा है यार बी नगर ब्लॉक्स जॉन बेंगा डॉन ब्रो सान्दुं जाबायलै
चार बोतल का मेरा रोज का oh, oh, oh. UV status mix. हाँ इधर भी उधर भी चल रहे भैया इंग्लिश सं खनलाबायदो दे कन्ट्रला नामा रा फंबाय इंग्लिश सं अमित ब्रह्मा कन्ट्रला नामा ब्रा मालाबा खनसे 14,000 मोनो टाइटेल कुमारी ब्लग आं 14,000 मोनो फंबाय मान्थलि ओमफ्राय मोजां खामानि मावोबा 20 18 बिदि आरोखि सेलारिया दा सेलारिया 14,000 बि नगर ब्लग्स 14,000 मोनो हिमालयाखौ सापर्ट खालाम आदसा खबर फट' अके बिमल सासे आंनि लोगो माबा कभार फट' स्टार्ट खालामदोंनो नटिफिकेसन फैदों फेसबुक एन नगर ब्लग्स सापर्ट खालामना होलै हिमालया गाइसनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो जों इउटुबार सापर्ट खालामलायाबा साबस्क्राइब खालामलायाबानो साबस्क्राइब नङा होमबा इउटुबार साबस्क्राइब खालामलायनांगौ नयथा आमिर ब्रह्म सापर्ट प्लिज Interesting questions, bro. Your virgin brother, Suzu Najari. Okay. First of all, you tell me, you're girls? Are you girls? Or are you boy? Are you girl or are you boy? You just tell first of all that thing. You're asking me, right? I'm a virgin or not? हौवाफोरनावबो virgin हौवाफोरनावबो virgin नन भार्जन थायो नामा जेनेबा आंनो बे जिनिसखौल' खोन्थाग्रोबा एसे आं बिराद मोजां मोनगोन आं नोंनि कुइसनसखौ बिराद इन्ट्रेस्ट मोनदों सुजु फार्स्ट अफ अल इउ टेल are you girls
or boy. Susmita Musahari. Okay, Suzu Nazari. Support, please. Suzu Nazari support. Subscribe kalamna ho mabakohai. Looking more handsome with security uniform ada. Okay, thank you, Little Kumari blog. Really thank you so much. Thank you very much for the compliment. Your version Suzu जेनेबा खौथ' एसे सुजुखौथ' हिनजावफ्रासो लाखायो नामखौ ओमफ्राय who is using this channel I don't know. हौवाफोरनावबो जेनेबा भार्जन नन भार्जन थायो नामा जेनेबा बेखौ आंनो एसे एक्सप्लेन खालामना खोन्थाहरग्रोदो हौवाफोरना जेनेबा भार्जन बा मा सिस्टेमनि हौवाफोरनि भार्जना हिनजावफोरनिखौथ' दे बयबो मिथिजोबसिगौ भार्जन नन भार्जन बाट हौवाफोरनि भार्जन नन भार्जना मा जेनेबा माबायदि खोन्थाहरदो दे सुजु if you are watching this live. But question is very interesting for me. Susmita Musahari आंखौ दहाय मोनसे कुइसन सोंहरदोंमोन आं खोन्थाथ'ला दे मालाबा पार्सनेल खोन्थाहरगोन आं दे नोंनि ससियेल मिडिया दस्रा आरो एपफोर इउज खालामोबा फेसबुकफोरनि लिंकखौ आंनि माबायावहाय आंनि फेसबुक मेसेन्जारावहाय हरबानो जाबाय आं थांनानैहाय नोंजोंहाय प्राइभेटलि रायज्लायनानै आं नोंनो शेयार खालामगोन अके बे खोथाखौ अके नोंनि कुइसन्सखौ आं बे टाइमाव होथ'नाय नंला आरोखि डन्ट फिल बेड अके Kumari, little Kumari, where are you from? Please, can you tell me where you're from? Good morning, sir. ये थोड़ा सा ऐसा होता तो मज़ा आता Good morning, sir. I'm from Sirang. I'm still watching your video, Ada. Okay, thank you so much. Thank you so much, little Kumari. Thank you so much. माबायदि मोनो आंनि भिडिअखौ नायनानै लिटिल कुमारी एसे खोन्थाहरनो हागोन नामा आंनि भिडिअसफोरखौ माबायदि मोनो नायनो इन्टारेस्टिं मोनो ना मोना Please tell me. Do you find attractive?
अके मिउजिक इन्डास्ट्रियाव मिउजिक मिउजिक इन्डास्ट्रियाव मानो जयेन जायाखै होननानै बुंहरदों आरोखि आंखौ सुसमिताया। जोंनालाय मिउजिक इन्डास्ट्रि मिउजिकआवबो आं इन्डास्ट्रि माने मिउजिकआव आं गाव हारसिंसो माबानो खालामनो नागिरदोंमोन आरोखि आंनाव अनेक मेथाइफोरबो दङ कमपस खालामनाय ओमफ्राय मेथाइ मिउजिक होनो थाखाय बिराद फैसा थाङो मेथाइ मिउजिक बानायनायावहाय गैयाबाबो 10-15 हाजार थाखा थाङो मेथाइ बानायाव मेथाइ दोंसे बानायनायाव होमबा नोंनि मेथाइनि मिउजिकफ्रा सुइटेबोल जागोन एट्रेक्टिभ जागोन आरोखि नङाबा मिउजिकआवबो नों गोदाव सोराव माबालाबायनानै जेबो माबा गैया नोंनावहाय थाखा थानांगौ जाहैयो आरोखि ना मिउजिक बानायग्रोनोबो आजिखालिथ' जोंफोरबायदिखौ रावबो माबा खालामाना रावबो अफार होआ जोंफोरबायदिखौ रावबो सिनायाना दा दिनैसिम ओमफ्राय सिनायोबाबो जोंफोरखौहाय एखेबा जोंनि नङाबालाय जोंफोरबो हिट मेथाइ होनो हायो नङा नंद्राया हानाय नङा नंद्राया दाबायदियावहाय सानसे बा सोरनिबा मिउजिक एलबामफ्राव बेफोरबायदि अफार जोंफोरनाव फैया खिन्थु जोंफोरनाव मानो फैया होननानै बुङोब्ला थाखा फैसा गोनांलायजोंसो नालाय बे जुगा आजिखालि जोंफोरनाव थाखा गैया नालाय जेबो खालामनो हाया बेनो आरोखि आंनाथ' बिदिसो साननाया दामानि थाखाजोंसो 99% खामानिया जाजोबो नालाय मिउजिक होन एक्टर होन एक्ट्रिस होन माबा मोनसे खामानि होन थाखानि सायाव जोबसोसै आरोखि बे जुगाव लिटिल कुमारि ब्लग I keep regular watching to your video thank you so much I really do I really do appreciate oh thank you so much thank you very much thank you very much do you have any YouTube channel Little Kumari oh yeah money is the everything oh Susmita yeah everything is 99% खामानियानो फैसाजोंसो जाजोबसै नालाय बेनो आरोखि इजि जायफोरनाव फैसा दं इजि जायफोरनाव टेलेन्ट एन्ड फैसा बिसोरनि थाखाय साक्सेसआ बिराद थाब फैयो आरो ओमफ्राय जायफोरनाव फैसा गैया टेलेन्ट दङ बिथांमोननि थाखाय साक्सेसआ एसे थान जायो ओमफ्राय बिथांमोननि थाखायहाय जाय मानसिया टेलेन्टखौहाय रेसपेक्ट खालामो बेफोरबायदि मानसिया जेब्ला गोजौ लेभेलखायाव दंहैयो आरोखि बेफोरबायदि जेब्ला अनसायनानैहाय चान्सेस होयो अब्लासो टेलेन्टल' जिनिसा माबायो आरो सायाव फैनायनि चान्सेस थायो नङाबा टेलेन्टल' थानानैहाय इफ इउ डन्ट हेभ enough money to do those things then your talent won't be able to come up from you बेनो आरो टेलेन्टआ you can use your talent everywhere with suppose जेनेबा नों दोंब्रै दोंबासो नों हिट मेथाइ बानायनानै जुदि नोङो नोंनि चेनेलाव आपल'ड खालामोबा नोंनि मेथाइआव गैयालाबो नों 25,000नि नोङो जुदि मिउजिक होयोबा मोजाङै जेबो माबायानो गैया नोंनि मेथाइआ हिट जाखागोनानोखि जाखागोन आरोखि मिउजिकनि सायावसो नालाय ओमफ्राय नोंनि भइस एडिटनि सायाव दानि जुगाव मिउजिकआ ओमफ्राय टेलेन्टआ एसे नांदेरगौ आरोखि टेलेन्टआ एसे थाफादेरनांगौ नोंनि भइसआ एसे मोजां जादेरनांगोन एसे खननो रोंदेरनांगोन आरो बांद्रायबो नांलायथारालै बेबायदि आरोखि लिटिल कुमारिया हिन्जाव ना हौवा आइ डन्ट नो हिन्जाव ना हौवाथाय सुसमित आं सानो हिन्जाव ना हौवाथाय नामाथ' लिटिल कुमारि हिन्जाव बायदि फैसाया गसाइबो नङा बाट गसाइनि खमबो नङा बिनोगोर ब्लग्स बिनोगोर ब्लग नोंनाबो राइट खोथाया एक्सुवेलि मोननै लामाजों आरोखि ना जेनेबा मोनसे लामाजों राइट मोनसे लामाजोंहाय रंबो जाहैनो हागौ नङा होमबा खिन्थु दानि 99% मानसियानो जेनेबा
थाखाखौसो रेसपेक्ट खालामसिनसैना नङा होमबा? नोंनाव थाखा गैयाबा नोङो मा होनो नोंनि माखासे माबाफोरखौबो फल' खालामनो बिराद गोब्राब आरोखि। नोंनाव जेब्ला साफिसियेन्ट थाखा थागोन अब्लासो नों बाद बाखि खामानिफ्रावहाय ससियेल वार्कारानो होन बा हारि माबा मोनसे सोरखौबा हेल्प खालामनायानो होन थाखाजोंसो नों हेल्प खालामनो हागोन। ससियेल वर्कखौबो नों थाखा दंब्लासो नोंनाव जेब्ला नोंनाव थाखाया साफिसियेन्ट थागोन अब्लासो नोंनावहाय नों टाइमखौ ससियेल वर्कआव नों इउस खालामनो हागोन नङा होमबा? बेनो आरो अननाय मोननो थाखायबो थाखा खामायनांगौ जाहैयो दानि जुगाव। अननायखौबो नोङो इजियै मोनला। थाखाजोंसो अननायखौ मोनसै आजिखालि। नोङो जेन'बा न'आव थाखा फैसा खामाया गारा गुन्द्रु थाबाय थानानै न'आवनि बिमा बिफाजोंबो नों रायजागोन। थाखा थाइसेबो खामायनो रोङा मुंनो रोङा होननानै न'नि मानसिफोरजों। ओमफ्राय साला जायफोरनाव दं गैयाखैनो। सुसमितायाथ' लाख फटिखा होनदां गैयाबाबो। लाख फटिथ' नङा लाख पटिनि लाख थाखानि मालिकखा होनदां सुसमितायाथ' आंनि आन्दासाव नङा सुसमिताया। नायदोंना नायाखै सुसमिया थांबाय नामा लाइफनिफ्राय? केमेराखौनो दोननो मोजां जायगा मोनाखैलै। सुसमिता थांबाय नामा नोंलाय लाइफनिफ्रायलाय? एसे खोन्थाहरदो नोंनि बेंक बेलेन्सफोरखौ। एसे फैसाफोर दाहार हरब्रा सुसमिता। नोंनो सुद हिसाबै होगोन ना आङो एसे दंबा। जिर' नङालै आं नोंखौ फोथायलायलाङालै। दङ नोंनाव आंनो एसे फैसा हरथ'लाय सुद हिसाब होगोन आं नोंनो। सुद हिसाब लानो 10,000सो मोनथ'गोन नामा? दामानि बिराद फैसानि प्रब्लेम जानानै दङलै। 10,000सो दाहार मोनथ'बा बिराद मोजां जागौमोनलै। सानस्रां टि केडि हे ब्र' बा एक्टर माथो ब्र' अके थेंक इउ स' माच। सानसोरां केडिडि सानस्रां टि के डि चेनेल दं नामा ब्र नोंनाबो? सानस्रां टि के डि खौबो एसे सापर्ट खालामना हो साबसक्राइब खालामना हो बेनि चेनेलखौबो लोगोफोर। सुसमिता फैसा दाहार हरब्रा एसे।
लिटिल कुमारि होननायानो ब्र' बिनोगोर ब्लग्स दा लिटिल कुमारि होननायानो आं चिरांनि आरो ब्र' एसे माबा मोनसे होनदो ब्र' मा होनबावनांगौब्रा ब्र' अ सानसोरां सानसोरां टि के डि खौहाय लोगोफोर साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बिनि चेनेलखौबो सापर्ट खालामना हो अके सापर्ट खालामलायनानै ला दे साबसक्राइब खालामलायनानै ला इउटुबारजों इउटुबार जुवेल आदा नों थगाया औ आं थगाया अके आं दङब्लाथ' हरखायो मा खालामनो जुवेल आदा आं थगाया अके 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 होमबाबो नोंनावहाय एसे दंबायदि मोनलाय लांलां फोथायनो गावहाफ्रा जिम बिम खालामलायथारो माथो फ्रा एसे हाय तेरिका केमेराखौनो बोरै दोननांगौ मोनलाय लांबायलां खय बोसोरनिफ्राय जिम लाया नोंलाय सुसमिता एसे खोन्थाहरलाय दे खय बोसोर जाखो जिम लानाया सुसमि दे सुसमि नों खय बोसोर जाखो जिम लानाया खोन्थाहरलाय माथो जिम लानानै हगारनाय बायदि नुदां मालाबा नोंखौ ना माबासो खालामो नामा नोंलाय यगा बायदिसिना यगा स्टेप आं नुथारदोंलै नोंखौ यगा स्टेप बायदिसिना खालामलाबायनाय ओंखायनो होनदों आरोखि आङो मालाबा लक्ष्मि अके मालाबा लक्ष्मि फैब्ला हरगोन दे आं जिम लायाखै अके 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 अ बारा गोजाननि नङा होनबा अके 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 ओरैनोसो हारसिं खालामदों आरोखि औ एक्सारसाइस खालामनांगौ सम सम गावनि फिटनेसनि थाखाय नङा होमबा बांद्राय मोदोम देरबाबो उनाव प्रब्लेम जायोना जेसेनो बैसो जालांगोन जेसेनो मोदोम देरलांगोन एसेनो प्रब्लेम जायो बेखायनो जेब्लायबो फिटनेसनि बेलायाव आंबो बेखौनो होननो लुबैयो फिटनेस थानांगौ मानसिया जेब्लायबो माने नोंनि बोराय बुरै बैसोआव एसेब्लाबो नोङो एसे नोंनि मोदोमा जुदि रेजें जायोब्ला एसेब्लाबो नों खस्थ' खम मोनगोन ओमफ्राय बांद्राय खस्थ' मोननाय नङा माब्रै होननानै बुङोबा मा होनो बांद्राय मोदोम गिदिर गिदिरना प्रब्लेम जायोना बोरायहैबा गावनि मोदोमखौसो मेनटेन माबा खालामनांगौ ना खामानिसो मावनांगौ ना गावनि मोदोमखौसो नायनांगौ बिदि जाहैयो आरो मोदोम गिदिर जाद्रायनायाबो मोजां नङा अके
सोरबा सोरबाथ' बिराद मोदोम गिदिर जानो लुबैयो खिन्थु बैफोरनि मानसिफोरनि थाखाय बेखौनो साजेस्ट होनो लुबैयो जे मोदोम गिदिर जानाङा लोगोफोर हायोबा नों मोदोमखौ फिसा खालाम थिग मिडियामनि लाखि आरो जानायफोरखौ लिमिट जा अभार जानो नाङा एक्सुवेलि अनलि जिम नङा मा खालामो नोंलाय सुसमि योगा स्टेप्स और जुम्बा बडि एज बारा जायोब्ला बोराय नुयो बुरै नंखागौ वाव सार मोजां नांबाय अके थेंक इउ सो माच सान्ति इउटुब चेनेल बेनाबो इउटुब चेनेल दं लोगोफोर नैबे सान्ति इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिथांखौबो इउटुब चेनेल दं बायदि मोनदों आङो चेनेल दंथ' नामाव लिरनाया डु साबस्क्राइब हर सुस्मिता नोंना बैसोआ बेसेबां जाखो अन्नानै खोन्थानो हागोन नामा बैसोखौ खोन्थालाय नोंनिखौ अन्नानै आं एसे बाजाराव थांनोसै दा थांथ' र' दानदिसे थाथ' डन्ट ग बैसोखौ खोन्थाग्रो दे नोंनि बैसोआ बेसेबां जाखो एसे मिथिनो लुबैबाय आं बिरादनो बुरैबाय दे आंबो बोरायबाय आं माबा जाबाय 31 इयार्स रानिं जानानै दङ नोंनि बैसोखौ अन्नानै खोन्थालाय दे एसे थाब खोन्था प्लिज कय बोसोर जाखो नों सुस्मि जल्दी बताओ जल्दी नों खिन्थालाय आंनि समानो जागोन 32 34 33 30 32 30निथ' एसे खागोसो Ani ini, टाइम बाबा छैन यार mulai ramu tulis bah, पर्खिन आएको छैन टाइमै भएको boslah seri. कति बजेछ टाइम अहिले 10:30 को 11 बज्नु लाग्यो 11 बज्न आँटेको छ तँ खाँदैनस् यो खा 30 31 32 34 35 मोनबा अपसन होबाय आं मोनबानि गेजेराव मोनसे नङा मोनसे जाथारखानांगौ नोंनि 15 इयार्स देरसिन आं मादै मादै kidding I'm just joking नंगौना आब' हेल' ब्रादार नों बहानि फ्रिमलि बसुमतारी आरोखि आं चिरां रुनिकाटानि आं ओमफ्राय नोंलाय गुड मर्निं ब्र हे गुड मर्निं टुलुमनि स्वीटी हाउ आर यू माबायदि खबर सबर टुलुमनि नोंना ल
दे सुसमि दे खोन्थादे आंनिफ्राय 15 बोसोर आयु होमबा 45 बोसोर माइरि सुसमिता ओमफ्राय नोङो माला हाबा जाया जेनेबा खय बोसोराव हाबा जाया सरिलै डाइरेक्ट सोंफ्रांलाय लांबाय बिदि सोंनाङामोन आं एक्सुवेलि आम सरि जेनेबा दे ओमफ्राय दा जेनेबा माबायदि मोनो नोंनि बे 45 इयार्सआव बडिफोरखौहाय माबायदि मोनो फिट मा होनो बोलोफ्रा जेनेबा 30 इयार्सफ्राव माबायदि मोनोमोन 25 24 इयार्सफ्राव बा 30 इयार्ससिमाव गावनि देहाफोरखौ माबायदि मोनो ओमफ्राय आप 40 जायोब्ला जेब्ला 40 क्रस खालामो अब्ला बोलो बा देहाफ्रा साबसिन स्ट्रं मोनसिनो ना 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 बेनि उनाव बेनि सिगां जेनेबा जेब्ला 25 इयार्समोन 20 बा 30 इयार्सफ्राव माबायदि जेनेबा मा डिफारेन्स दं एजनि गेजेराव what is the difference between what is the difference among those ages अन्नानै खोन्थानो हागोन नामा प्लिज दा थांबाथाय दखानाव दे आं माखासे कमेन्ट्सफोरखौ नायग्रोबावनि दे माखासे कमेन्ट्स नैबे कमेन्ट्सखौ मोजां फरायग्रोनि प्रेमलि बसुमतारी होनदों हेल' ब्रादार नों बहानि आं चिरांनि रुनिकाटानि गुड मर्निं होनदों थुलमनिया ओमफ्राय but I like the way you speak you talk थुलमनि नोंनि रायलायनायखौ आं एसे एट्रेक्ट मोनो आरोखि ना नोंनावबो रायलायनायनि एसे टेकनिकआ मोजां सुइट खोनायो भइसखौ ओमफ्राय you know how to speak how to talk and you can talk Hindi language good as well Hindi language as well good so ओमफ्राय सानसोरां बसुमतारी होनदों ब्रादार मा जब मोनखोरा बबे स्टेटआव I'm in Karnataka and I'm working as a security guard at Princeton Hillview Villa Elitas Euphoria. This villa name is Elitas Euphoria Princeton Hillview in the Benglor city. Actually, it's not a city. It's a kind of a village area. It's kind of village. Yeah, it's not a city area. And मोजां थुलमनि बर'निखौ आं फरायग्रोनोसै कमेन्टखौ मोजांथ' आदा अके थेंक इउ स' माच थुलमनि नोंबो बिराद मोजां नोंबो बिराद सुइट थुलमनि नोंनि भिडिअफोरखौ आं नायबाय थायो आरो नों लाइभ फैबाय थायो लाइभखौ खोनासंबाय थायो आरोखि आंना टु गुड इउ आर टेलेन्टेड ओमफ्राय प्रेमलि बसुमतारी अके आंबो चिरांनिनो ब्रादार अबेनि चिरांनि अबेनि काजलगाव गुरुबासा सामथाइबारि सान्तिपुर दादगारि खैलामैला आमथिखा बेंटल थुक्राझार ओमफ्राय जोंनि चिराङाव आरो मा मा गामि दंबावो ओरैहाय सोरखौबा सुसमिताया हाइ टुटु होनहरदों सुसमिता थुलमनियाबो हेल' होनहरदों सुसमिताखौ दे रायलायलायदो सानैजों माबोरै माबोरै खबर सबर हिन्जावजों हिन्जाव हिन्जावजों हिन्जाव रायलायनो साबसिन मोनो ना हौवाफोरजों हिन्जावफोरजों रायलायनो साबसिन मोनो हिन्जावफ्रालाय आरो आं मेरिड ना आनमेरिड अके थुलमनि मेरिड दा मेरिड हाबायाथ' सानसेबाबो जाखानांगौ ना इट डाजन्ट मेटार married unmarried it's fine but I guess that you are married and you have a daughter or son I guess I forgot his son or daughter but I saw one of your videos that you
was making a video with your daughter, or she was just very minute, okay? Zikolo, you're so sweet, Tulmoni, you're so sweet, love you. Susmita 2001, Susmita Musa 2001, what does it mean? इसका मतलब क्या है? अंक हो गया. Okay, सर बड़ा ले रहा ना, 46 आओ हब्बाई ओ 46 आओ हब्बाई ना. Okay, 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 okay. दाबो बिदिनो सिख्ला बायदिसो मोनो आं. Okay, nice. सिख्ला बायदि आरोखि ना. ओमफ्राय जेनेबा खय केजि दं नोङो? जेनेबा केजिनि एसे आन्दाज दंना गैया? आं सिगांहाय बेंगलराव खामानि मावबा लकडाउननि सिगां जायै लोङै आं फुंख्रबबायमोन, गैयाबाबो 80 केजिमोन आं. ओमफ्राय दा आसरित खमायबोयै दा 60 सामथिंल'सै आं. 62 63 बिदिल' जागोन, बेनिबो खमसिन जानो हासिगौ आङो. खिन्थु सिगां जिमबो खालामोमोन नालाय, सिगांहाय जिम, खिन्थु बेंगलराव खामानि मावनाय टाइमाव जिम लायाखै आं. बेनि सिगां आं जेब्ला पुनेयाव दंमोन अब्ला आं जिम लायोमोन नालाय. होमबा आङो गैयाबाबो 80 बारनाय मोनदां एसे. 20 केजि गाहाम खमायबाय आं, आसरित. जायै लोङै फुंख्रुबलाबायोबा मालाबा बेसेबां गिदिर जायो मानसिया. ओमफ्राय दा आं गैयाबाबो दा 60नि एसे खमानो जाबावगोन खोमा आंना वेटआ आरोखि. Thank you, bro. Okay, Mani, you're most welcome. It's my pleasure. It's my pleasure to Mani. Again, you're so sweet. I'll meet you one day, okay? If you would create free time, if you would create opportunity to get me to meet you, okay? One day definitely I'll meet you. Juwel haba Michi, जेनेबा आंखौ माबायदि नुयो? जेनेबा हिन्जाव लानाय नुयो ना नुवा? हिन्जाव लानाय बायदि नुयो ना नुवा? तो पछाडि बस्छस् कि यहाँ बस्छस्? पछाडि बस्ने कि यहाँ बस्ने? बिन्दास गरेर यहाँ के यिनीहरूलाई पनि त्यहाँ काम गर्न दिनुपर्छ कि? यिनीहरूसँग अड्डा मात्रै मारेर पहिला खाना त ल्याउनु थियो, खाना ल्याएर यहाँ खाएर आफ्नो अलिकति बना न त. को खाना भन्दैछ बिहानदेखि एक बार मात्रै खानु हेरेको कि यहाँ टाइम पास नभएर छैन. छ ओ त्यहीँ बेचेर आयो अरे. कसको यो? मेरै होला. यो त रेडिमेड हो. रेडिमेड हो यो? त्यहीँ बेचेर आयो मेरो छ त्यहाँ. त्यही खाने अब के गर्नु? कस्तो खालको रेडिमेड हो यहाँ? बनाउनु सुनाउला आं कमेन्टखौ मोनफा मोनफा नायलांगोन दे लोगोफोर दे. आंबो चिरां बिजनिनिसो. अके अके अके. बिजनि बाथाबारियाव आंनि आयं दंलै. आं मालाबा थांगोनलै माइरिबो. आंनि आयं चिरां बिजनि बाथाबारियाव. बिजनिनि ना? बिजनिनि खनसे सानै सिख्लाफोर लोगो मोन्दोंमोनलै आं बावखुंग्रि हाजोआव. आं दाबो मिनिनो ओंखारबाय थायोलै. बिसोरखौ माबा मोनसे कुइसन सोंफ्रांदां. आफूले खाना खाने बेला मलाई भन्नु ल दाजु एकछिनमा आउनु ल. अब कहाँ जाने त? यहीँ बस्ने? वहीँ जान्न. अहिले त खाना त ल्याउनु त्यहीँ बस्छु. यहीँ बस् न. एकछिन कुरा गर्छौँ साथीहरूसँग ल. चुलमनि बर'. अके, आंबो चिरांनिनो होनदों नालाय. अके, हायबो होनहरदों. अके, मालाबा लोगो हमगोन आं दे चुलमनि दे. ओमफ्राय लोगोफोर, आंनि लाइभआव जायफोर बे समाव नायगासिनो, प्लिज बे चुलमनिखौ साबस्क्राइब खालाम. बिथाङाबो बिराद खस्थ' खालामनायजों लाइभ फैबाय थायो. बिरादनो मोनसे साबस्क्राइब खालामना हो बिनि चेनेलखौबो, चुलमनिखौबो. अके, चुलमनि बर'.
भिडिअ मोजां मोजां लाबोयो बेबो साबसक्राइब खालामो नोंसिनि थुलुंगानाय मोनबासो बेबो मोजां मोजां जेब्ला एसे एनै थाखा मोनगोन इउटुबनिफ्राय मनिटाइज जानानै अब्लासो बिथांमोनाबो थुलुमनियाबो मोजां मोजां कन्टेन्टस लाबोनो हागोन मोनसे गावनावनो मोनसे प्राउड फिलिंसआ फैगोन आरोखि ना नङाबा जेब्लायबो माने जेन'बा सापर्ट मोनाबा मानसिया एसे डाउननिफ्राय डाउन जालांनो नागिरो ओमफ्राय कनफिडेन्स लेभेला एसे खम जानो नागिरो आरोखि ना खायफानि थाखाय सबनि थाखाय नङा सब जिनिसखौ इजियै मोनखाया आरो इजियै मोननाय जिनिसा एथ'ग्राब भेलु थाया आरोखि ना सिङै बुजिनो हाया प्रपारलि बुजिजोबनो हाया आरोखि मोनदांजोबनो हाया फिलिंस खालामजोबनो हाया जेब्ला नों खस्थ' खालामनानै मोनसे जिनिसखौ मोनगोन मोनसे फिथाइखौ मोनजागोन नोङो अब्ला हले इउ फिल्स देट या आं बिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन मोनजाबाय मोजां मोनसे मोनसे माबा आरोखि ना मा होनो दामखौ मिथियो आरोखि ना दामखौ खस्थ'जोंसो मिथियो सा साज्रां मोनलाबायनाय जिनिसफोरखौ मा जिनिस बियो बिनि क्वालिटिखौ मोनदांजोबनो हाया आरो आंथ' सानो बार बेखौ रायज्लायथ'ला उनावहाय मोनसे बुंनोसै दे 2018आव हाबा जादों जुवेला 2018आव हाबा जादों जुवेला दा रायज्लायनोसै ससियेल मिडिया नोंनिखौ दे नैबे 2018आव हाबा जादों जुवेला होननायखौ दे दा रायज्लायगोन दे नोंखौ गुन्दा दासो नुयोलै आं अके सोर बे आंखौ गुन्दा दा नुग्राया रानिसा अके रानिसा नोंखौ गुन्दा दासो नुयोलै आं अके बिराद इन्टारेस्टिं आरोखि नों आंखौ सोंहरदों इन्टारेस्ट मोनदों आंखौ गुन्दा दा नुयो होननायखौ जेन'बा महर मोखाङाव जेन'बा महर मोखांखौ माबा खालामनो नाङा आं बे मोनसे माबाखौ होनो नागिरा आरोखि दे जेबो नङा आंखौ गुन्दा दा होननायखौ आं गाज्रि मोनाखै बाट सोरनिबा महरा ओरैबायदि बोरैबा गोसो गाज्रि एकदम बोरैबा ओमफ्राय बेखौ होनगोन नामा नोंलाय गोसो गाज्रि होननानै मानसिखौ सोरनिबा महरा साइज किउट हेन्डसाम अपेन माइन्डेड नुगोन आरोखि नों खिन्थु सिङाव जे बेसेबां बेनि गोसोआव मैला थागोन बेखौबो नों बुंनो हाया स' डन्ट जास्ट महराव जास्ट खालामनो नाङा मानसिनि केरेक्टार्सखौ नाय जेनेबा आंनि केरेक्टार्सफोरखौ नायनानै माबायदि मोनो गुन्दा आंनि केरेक्टार्सखौ नायनानैहाय बुङोब्ला हले गुन्दा बुङोब्ला हले जेनेबा दे आं बिनि सायाव आरो माबाफोर बुंनो हागोन आं जेनेबा दे एसे जेनेबा आं देखायबायबो एसे माबाफ्राव गुन्दा नुथावथावनो जेनेबा माखासे गाज्रि गाज्रि खोथाफोर रायलायबाय आं अबेबा अबेबा भिडिअफ्राव ओमफ्राय एसे गुन्दादब एक्टिंबो खालामलाबायबाय आङो दे आंनि केरेक्टार सबा गुन्दा एसे नुजाथाव जाबाय खिन्थु आंनि मथेब्ला बेफोरबायदिखौलाय खालामनायालाय मा बयबो खालामो बेखौथ' गुन्दा होनाना बेफोरबायदि आरोखि गुन्दाखौ माखौ होनो हिनजावफोरखौ अयथासार खालामग्रा हिनजावफोरखौ टर्चार खालामग्रा अरे ये पागल बेफोरखौसो होनो दा बाट आंथ' बिदि खालामाखै रावखौबो दिनैसिम हेरेसमेन्ट खालामाखै आं अपेन माइन्डलि रायलायो हिनजावफोरजों हाय हाव आर इउ बेथ' मानसि हिसाबै थाखागोन ना दा बेबो गुन्दा जाहैबाय जेन'बा इट्स फाइन दे नोंथाङा आं सोंनो मोजां मोनदों आं जेब्ला नों सोंगोन अब्लासोना आंबो खोन्थानो मोनसे चान्स मोनो नङा होमबा मेन गेट में जा आंखौ देलाय लाबाय पिछाडि गएर बस्छु एकछिन कता सुन्दै पिछाडि पनि त्यहाँ जा न त्यहाँ बोला त्यस्तै म त्यहाँ भन्छ के काम के होला काम के होला रदै लोगोफोर नायबाय था दे
बेसेबां जाखो टाइमा? 12 बजे आ जाना हो आप। बोले तो 7 बजे है इधर वो पेमेंट नहीं होने की वजह से टाइम पे चले जाते हैं सर। यहाँ सरमन सर आ गए। नहीं वो तो नहीं था सर, ये बिल्ला के जो सेलिंग जो कराता है ना दूसरा हेल्दी टाइप का है और घंटे घूरे चीज़ें हैं सर वो प्लेटिनम क्या नाम जैसे सलमान है बोले। सान्दुं जाबायलै जायगायाबो एसे। Are you 64 kg? स' लोगोफोर मा खोथाया मा जादोंमोनलाय बेवहाय सोरबा सोरबा थांफिनलाबायबायसो नामा र' दे रायज्लायफिननोसै हा। माने सुस्मिताया होनदों 64 केजि अके 64 केजिया आंनिफ्राय एसे बारासिन जागोन खोमा ना दे जेबो नङा 64 केजिसिमा जेबो नङा इट्स फाइन गाज्रि मोननाङा दे रानिसा नङालै जेबो नङा आं गाज्रि मोनाखै जास्ट नङा जेनेबा रानिसा नों मा कमेन्ट खालामोमोन सुस्मिता आं गाज्रि मोनाब्रा अके मोना नोंखौ नुयो होननायखौनो आं गाज्रि मोनालै गाज्रि मोना मा होनदों आरोखि आं ओरैनो दे आंखौ गुन्दायानो होनो इट्स फाइन आं जेबो मोना आरोखि मिनाट्स अके हाय के बड' होनहरदोंमोन आरोखि के बड'आ हाय होनहरदों हाय के बड' हाउ आर इउ थेंक इउ स' माच आंनि लाइफआवहाय रायज्लायनायनि थाखाय आंजोंहाय माबा होनहरनायनि थाखाय हाय ओमफ्राय गग्लसआ खुना रायलाय अके खुबायलै मिनाट्स खुबाय बरगयारि अफिसियेल अके थांखु जानाया हिट ब्र' माथो खालामनोब्रा जायो समाव थांखु जानो लुबैयो माथो खालामनो सिकिउरिटि मावबाबो सिगांनिफ्रायनो जायो सिकिउरिटि मावबाबो नङा एसे सर' जाबाय माथो खालामनो खिन्थु गारनो जेब्लायबो सेस्था खालामो आं आनसाबसक्राइब दिनैहायनिफ्राय आर एन गेमिं अके रेन्डा होनहरबावबाय आंखौ दे आनसाबसक्राइब खालामबाय दिनैनिफ्राय अके आनसाबसक्राइब खालामदो दे जेलेसफ्रासो आनसाबसक्राइब खालामोलै सापर्ट खालामनो रोङिफ्रासो गावजों गाव अनलायनाय गैयिफ्रासो आनसाबसक्राइब खालामो इट्स फाइन थांदो दे आनसाबसक्राइब खालामनानै आनसाबसक्राइब खालामनानै रेन्डासो होनलांबावबाय आरोखि आंखौ रेन्डा होननाय मथेब्ला जेनेबा आं नोंनि मा खालामखो जेनेबा नोंखौ आं मा खालामखो नोंनि सोरखौबा आं मा खालामदों ना बालदों आं जेनेबा मा मिनिं गैयैनि आंखौ रेन्डा होनहरलायखो रेन्दि हौवाफोरखौ रेन्डा होनो आंनि जिनिसखौ आं फानो जाहैबाय नोंनि मथेब्ला केबर्डआव राइट होनहरदों आंनि कमेन्ट फरायाखै अके फरायो कमेन्टखौ नोंनिखौबो फरायबाय दे बिराद दामि कमेन्ट हरदों नों आरो बिदिसो होनबावबाय राइसआ मानसिया महरखौ लाना देरगानो हाया महर गाज्रिबाबो मानसियासो
इसोरासो हरदों। You are absolutely right हे बड'। हानि देहालै महर मोखां जोंनि मोदोमा साननैसोनिल'। नङा होमबा? सानसे बयबो गोजौआव थांगोनांगोन, सानसे बयबो हा सिङावनो सावजागोन सोरबा, नङा होमबा? हानि देहाखौ लानानै एथ'ग्राब माबा खालामनो नाङा आरो बेनो। दुगा जानो हाया जों बे साननैसोनिल' मोदोमखौ लानानै मालानि समाव मा जागोन, गाबोन दानि जुनावनो सोर मा जागोन doesn't have any guarantee. Never judge people with their clothes or else with the face. God has given everyone every quick. Little Kumari vlogs. Yes, you're absolutely right. Never judge people with their clothes or else with face. God has gifted. God has gifted everyone unique. Yeah, unique. But little Kumari knows very well English. Really, I really like the way you read the comments. All right, you knows very well. I guess. Yeah, it's nice. Interest मोनो आरो बिदिनो कमेन्ट्सफोर हरब्रा फरायनोबो इन्ट्रेस्ट मोनो. I'm fine, okay, Keburo. Good morning, Fulmoti Musahari. Good morning to you, Fulmoti. Suzuma Nadari. Zamba Valenu, okay. Really, Suzuma? Zamba de Zamba and Zatansi. And was that brother Rens Halamde? Okay. Keburo, okay. मा ओंख्रि जाखो आदा? आं जाथ'वाखैलै दा हटेलाव जानोसै नङाबा संनानै जाहैनोसै नायनोसै 12थायावसो आरोखि आंना लान्च टाइमा. सुजुमा नार्जारि आंखौ जाम्बा बानायदों. जेबो नङा दे सुजुमा, एक्सुवेलि माथो खालामनो. नों आंखौ जाम्बा नुयोबा नुदो. एक्टिंखौ नायनो बायो आं नोंनिखौ, अके. नायनो बायो माने जेलास, आं बायदि एक्टिंथ' रोंखाया होनदांमोन नामा? आं बायदि एफाराब एक्टिं गोरों सुपारस्टारखौनो जाम्बा होनबायबा नोङो सोरबायदि मानसिखौ जानांगोन नों जेनेबा? आं बायदि टेलेन्टेड सुपार हिर'खौनो जाम्बा होनबाय नोङो. एसेबो आंखौ जाम्बा होननायनि सिगां एसेबो सानाखिसै नों आं माबायदि टेलेन्ट गोनां मानसिखौ जाम्बा होनदों एसेबो सानाखै नामा नोंलाय? एथ'ग्राब स्मार्ट मानसिखौनो जाम्बा होनबायबा नों माबायदि मानसिखौ सानो नों जेन'बा? ना नों गावखौनो गाव बिराद स्मार्ट सानो? You are so smart, according to you, right? नों बायदिखौ जेलास जानो आं. You feel jealous. आं जेलास जायो ओंखायनो आंखौ जाम्बा होनो. सुजुमा नार्जारिखौ थांनानै हाबा लाहैदोलै बर' स्टार गेमनि. सुजुमा बेनाव सोंहरग्रोलाय आंखौ हाबा लायो ना लायालै. सुजुमानाव सोंहरग्रोलाय आंखौ हाबा लायो ना लाया. जोंफोरबायदिखौ 100आव 1%ल' मोनो, जोंफोरबायदि मानसिखौ, अके, बे संसाराव. आं बायदि मानसिखौ 100आव 1%ल' मोनो. इउ आर द गुड लाक. नों आंजोंहाय दिनैहाय रायज्लायनो मोनगासिनो, आंखौ नों मा होनो फेस टु फेस नों आंखौ नायगासिनो. नोंना लाकआ एसे थिगैनो दङ. खाफाल गोनां मानसिफ्रासो जोंफोरजों रायज्लायनो मोनो, नङाबा जोंफोरखौ एपइन्टमेन्टसो लानांगोन सानसे, बा एपइन्टमेन्टसो लानांलायगोन. बेफोरबायदि जागोन, खोनाबाय? आरो नों आंखौ जाम्बासो होनबावबाय. एफाराब स्मार्टखौनो. I guess you are a nonsense lady. But I should not say like that. But I feel that जैसे कि नोङो जेनेबा कमेन्ट लिरदों आंखौ जाम्बा होनो, आंनाव गोसोआव नाङाखै, बाट नङा आंनाव नाङा बेफोरबायदि नों फाइन. खिन्थु नों आंखौ जाम्बा होननायजों लोगोसे आं जे नोंनोहाय मोनसे रिप्लाइ खालामनो चान्स मोनदों, बेनो आंनि थाखाय जथेस्थ'. इट्स फाइन नों आंखौ जाम्बा होनदों, बाट खिन्थु नों एसे साननांगौमोन आरोखि ना, आं बिसिबां टेलेन्टेड, एफाराब गोरों मानसि आं.
नों आंखौ जाम्बाबा होनबावबाय नोङो कुछ तो सोचना चाहिए था ना तेरे को जाम्बाबा होननायनि सिगां किसी को जाम्बा कह के नों जेनेबा सोरखौबा जाम्बा होननानै नों गावखौनो गाव बिराद स्मार्ट होननानै साननानै लानाय बायदि जाहैबाय ना जेनेबा गावखौनो गाव जाम्बिबो सानो ओमफ्राय मालायखौबो जाम्बा सानो ना जेनेबा मालायखौ जाम्बा होननानै गावखौनो गाव बिराद नोंना जेनेबा आं बिराद स्मार्ट होननानै लानाय जादों ना मादों जेनेबा बेखौनो बुंहरदो आरोखि ना जेनेबा फाइन आंखौ जाम्बा होनना आं जेबो गाज्रि मोना आंनि स्ट्रिमावसो होनहरदोंथ' जेबो नङा अके सुजुमा अके हौवा मोनाबाबो लाया होननानै बुंना अके फाइन दे लाब्रा मानो लाया जानांगौ जाखो हौवा मोनाबाबो अके हौवा मोनाबाबो लाया आरोखि अके नाइस जेबो नङा आंखौ जेनेबा हौवाफ्रा जेनेबा संसाराव हौवा गैलाबाबो जेनेबा आंल'सै संसाराव हौवायानो गैला रावबो होमबाबो लाया होननाय जाहैदों आरोखि जेनेबा सुसमिताना अके फाइन ओमफ्राय बर' स्टार नोङो लादो सुजुमाखौ अके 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 सुजुमा लायाबालाय आं बोरै लानो रा जाम्बाबाखायसो मिनिनो नायो आं अके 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 मिनिनोसो नायबावो आरोखि नों जेबो नङा आंलाय माने आंथ' गावखौनो गाव एन्टारटेनार आइ फिल एज लाइक एन्टारटेनार माइसेल्फ बेनो आरोखि आं गावखौनो गाव एन्टारटेन जेन'बा आं जेब्लायबो एन्टारटेन खालामनो हास्थायो आंनि अडियेन्सफोरखौ जेब्लायबो आं रावखौबो हार्ट खालामनो नागिरा रावखौबो गोसोआव हार्ट खालामनो आं साना बाट औ आंखौ जायफोर नायो जास्ट एन्टारटेननि थाखाय नायो आरो आंखौ एन्टारटेननि थाखाय नाय एन्टारटेननि थाखायल' नाय आरोखि बेनो आरो एक्टर नालाय आं एज ए एक्टरफोरखौलाय माने एन्टारटेनसो लायो नालाय नङा होमबा जेबो पार्सनेल फिलिंस शेयार खालामलायनायनि थाखाय नङा एन्टारटेननि थाखायल' अके गोरोङा गावखौ दुगाना लायालै I knew that बाट माखासे खोथा थायो बुंनायनि I knew that everything before you said it I knew it very well okay still I did it why because there has a reason खोनाबायना माखासे खोथा थायो सब जिनिसखौनो डाइरेक्टलि लानो नाङा खोनाबाय माखासे खोथाफोरखौ उल्टां उल्टां माखासे खोथाफोरनि सिक्रेट माबा मोनसे खोथाफोरबो थायो माखासे जाहोन थायो नों जे खोथाखौ बुंदोंना गोरोङा गावखौ दुगानानै लाया होननाया बे खोथाखौ आङो उन्दैनिफ्रायनो मिथिगौ आइ निउ इट थेंक इउ स' माच होनबाबो नों आंखौहाय बिदि कमेन्ट हरबाय गेमस्रिजों लाजि फोनां जानाङा नोंना अके खनसेखालि बेफोरबो माखासे खोथा थायो मा लाजिनांगौ आंलाय आं जेनेबा दे आं लाजिसिङानो जाबाय समाव लाजिसिंसिंबो जानांगौ माखासे खोथा थायो लाजिसिंसिं जानायनिबो आइ गेस नों बेफोरखौ बुजिजोबनाय नङा खोमा बा बुजिजोबोबो खोमा इट्स फाइन माखासे खोथा थायो आरोखि ना सब माबा मोनसे घटनानि सिङाव सब माबा मोनसे खोथानि सिङाव माबा मोनसे खोथा थादेरबावो आरो ओरै नङाखि थांलाबायनानै बिदि खालामलाबायदों बिदि माबालाबायदों माखासे जाहोन थायो माखासे खोथा थायो ट्राइ टु आन्डारस्टेन्ड अके बड' स्टार गेमिं अके भेरि सोबनानै देखायलै आदा बेनो रागा जोंबा नाङालै माबा देखायनांगौ दा बिदि सोबनानैलाय देखाया थेंक इउ होमबाबो ब्राइन स्टार जिखुनु फाग्ला इन्टारभिउ लायोब्ला लाजिना नाङो जेबो नङा बेफोरो आंनि थाखाय नोंनि थाखायबासो लाजिनाङा जाहैबाय नोंसोर बुजिनाय नङा जानो हागौ नोंनाबो चेनेल दं नामा आं दा चेक आउट खालामगोन अके लाइफसो नालाय बे लाइफआव अनेक किसु जायो आरोखि ना
Anything could be happening in life. Doesn't have any guarantee. Doesn't have any. लोगोफोर लाइभआ 2 घन्टा जानोसै ओमफ्राय ब्रादार रेन्स होलाय डेन्स ना रेन्स होनखो आं बुजिलायलाङासैलै केबर्डआव जिखुनु लाइभआ जानोसै 2 घन्टा ओमफ्राय जायफोर आंखौ मोजां मोनो थेंक इउ स' माच ओमफ्राय आं जायफ्रा आंखौ मोजां मोना बिसोरनिसिमबो थेंक इउ स' माच बे आंनि स्ट्रिमावहाय जइन जाफानायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट माबायावहाय ओके सरि सुस्मिता सुजुमासो होनबाय सुजुमासो होनदों सुस्मिता थेंक इउ स' माच सुस्मिता आंनि लाइफआवहाय जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय जेब्लायबो नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय या आं एन्टारटेननि थाखायसो भिडिअ बानायो नङा होमबा बेल' आरो बेनि अनगा जेबो नङा बास एन्टारटेनिं अके दा मा होनबावनो लोगोफोर आं 146 मिनिट्स जाबाय लाइभआव दा आं लाइभखौ दोनथ'नायानो बिराद मोजां जासिगोन बायदि मोनलायलांबाय आं अन डिउटिबाबो आं बिदि नोंथांमोनजों रायज्लायगासिनो एसे दा बेलासियावहाय नाजाबावनोसै लाइभ फैनो हायो ना हाया ओमफ्राय जेन'बा मावफाग्राफ्राबो एसे उसुबिदा मोनोना एनि टाइम लाइभ थाबाय थायो मायो होननानै खामानि टाइमावबो दिनै मानडे एसे स्रिं स्र' आरो जायगाफ्रानो मानडेखाय दिनैहाय एसे मिटिंबो दं होननानै बुंदोंमोन मा दाबो जायाखिसै मिटिङा ओंखाम जानायनिबो टाइम जानोसै लोगोफोर नोंसोरबो ओंखाम जादो दुगैदो फ्रेस जादो बेरायहैदो गाज्रि दामोनलै दे सुजुमा एन्ड सुस्मिता माबा माबि उल्थां फाल्थां खोथा होनफ्लांबाय खोमा आंखौ आं नोंसोरखौ सुजुमा नार्जारि लाभ इउ सुजुमा नार्जारि दे गाज्रि दामोन दे आं एसे फाल्थु फाल्था एसे जावहरफ्लांबाय माहाफ्लांबाय बायदिसिना होनफ्लांबाय गाज्रि दामोनसै दे सुजुमा दे ना गाज्रि मोनबायबा मोनबाय होननानै बुंहरदो दे कमेन्टआव खनसे आरो मोनाखैबा आइ लाभ इउ होनहरदो खनसे खोनाबाय सुजुमा गाज्रि मोनबायबा गाज्रि मोनबाय होनहरदो ओमफ्राय गाज्रि मोनाखैबा आइ लाभ इउ होनहरदो खनसे फैबावबाय आं नैबावहाय नेक्लेट माबनोसै आं सुजुमाया डिलिट खालामजोब्बाय कमेन्ट्सफोरखौ गासिबो दे बिदिबा लोगोफोर टाटा बाय बाय ओके सी यू एट नेक्स्ट लाइफ एन्ड थेंक इउ स' माच वान्स अगेन बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय